फाइनाय 2 तारिख जुलाई 2022 सिनी I-50 ni sini buwagrani je thanchari mario seng yapri selainai abuni tini seng tini press meet khlaimani ongka sini Agartala town hall o jagana seng khlaijaknai sini time ongka sini jora seng 12 ni sim chengnai abuni bagino seng jotono sakana musugo সারা ত্রিপুরানি যে ত্রিপুরাসা তংনাই রক যত অদিন ফাইয়ে থানচানি মারিয়ে ফাইয়ে চুবানা বাগাই বা থানচানি ইয়াপ্রিয় ফাইয়ে সাপোর্ট খাইনা বাগাইনা आं যতনো কयो যতনো আহ্বান জানাবো যাতে जों যে বুয়াগ্রা সামানি বিসিংতে যে একবার লাস্ট ফাইট ইউনিটি খাইয়ে वाइसा जों फाइट खाइना गाना माने सिन ত্রিপুরাসাनि फान बुसुक दं बिनि बागाइना कुनो बाय फोर्स जों केबोनो खाया नों फाइना नांना आबोखौनो क गया कारण नंका जानिजार एकटा पलिटिकल हामजाकमानाय दङ हाइफोनो जों कयनानि मुसुंमाने अंका जों ताबो पर्यन्त सिनि ত্রিপুরাসাरावनो जों एक जायगा यूनिटी थानचा खायो जों भारतनि संविधान मुताबिक डेमोक्रेसिनि अंगै जों ताबो पर्यन्त वाइसा जों फाइट खालामियाखो जों नुका आसु बसरनि परे शुद्ध एकजन लिडारनि बिसिंति नुका जे फाइदि जों थानचा खायो जों एक बार फाइट खाइनाय गाना 2023 फाइट खाइनाय बिसिंते यूनिटीनि बिसिंते सिनि जे मानथाय ত্রিপুরাসাनि जे शेपनि बागैना जे कुनो एकटा पलिटिकल सल्यूशन दुनानि बागैना जों यूनिटीमै फाइट मा खाइनाय आबोनि बायना ताइसा जों सारा ত্রিপুরাসাराव जे बुवाग्रानि थानचा मारिना सुलुगाना हामजाक पांगाराव 2 तारिख जतो जानि जा डिविजननि तै फाइलादि ओ फाइलामनि बिसिंते जों आशा खायो सिनि मानथायजों पारमानेन्टलि जों सल्यूशन खालामनो मोननो हानाय तिनि जे मेन पर्पस जों तिनि जे प्रेस मिट मा खालामनि आबनि मेन पर्पस ओंखाय 12 तारिख सरि 2 तारिखनि बागै 2 तारिखआव 12 टाव जरा ओंखाय थाइ ओंखाय चिनि टाउन हलाव प्रग्राम होनाय जत्त थानसाना हामजांनाय रंनो जों हायनो हाय कयफिरो जतनो जों मारि मारि के फन रख खाइमाले यानि बागै जों प्रेस मिट मा खालाया नरक नुगुइ तंखाय नरक प्लिज नंनि डिविजन रग सादि नरक नि डिविजन नि लीडर रक बाय नरक गरम कुथंबाय जोना कानेक्ट खालाय खरबुसु फाइने किसा लिस्ट रक जोना इन एडवांस रक रहना बागै अ प्रेस नि बिसिंतै जतनो साकले मुं खालाया हामबाय रक्सा वर्कर जतनि न पार्टी कोन एकटा पार्टी तो कैसे बरंनि तंगमया ना गामन बागै अब कोनो मेंबर ग्रुप एनसी ग्रुप नि ककरै जोंखाय नरक जदि ताबो नरक थानि कयमुंता नरक सैखांखाय प्लिज आमते सैलायदि जे थानसानि मारि हामजांनाय रक बरक से 2 तारिख इमो खालायनाय ताम हिनाय पान्डा खालायनाय आजागाव टाउन हल जे चिनि जीएसआर सामा हायखायो इनके आबनो गारिते कायसा चुना अटैक खालायमा दंगो चिनि यट आईपीएफ तिनि पेज रको जों नुगो धनन्जय त्रिपुरा जे ताबो चिनि बर्तमान जीएस को बन टिकेटनि बागै बा सीटनि बागै त्रिपुरा मथा जइन खायनो नांगौ होननाय आं क्लियर खायनो मुसुगो नरकनि बिसिंतै बिनि अनगायै जों खरनैनो कायसा सीटनि न बरकबा कायसा कन्स्टिट्युएन्टनि आं हांफै सेमानो थांनाय लोकसभानि सिमिनो सीट अफार खायमानि खायतो जों सेमान दङ बन बोसोका अफार खायतो तुमुंनो जदि सीटनि बागैनो धनन्जय त्रिपुरानि अ याफ्रि सेमुं उङै तंखांके तिनि ब त्रिपुरा मथा नो सिमि बिनि चॉइसया नेशनल पार्टी बो बिनि चॉइस दङ इनके आमर रक जे फेमलो मुं रगो क्लाइनानि को करै खा दुगना को करै आबरना सैने बरक सिन तंनाय आं अब नरकनि बिसिंतै नरकनि बेलगे हामबाय रुबो नरक सना काबारिमा बागै नंगनि बिसिंतै चिनि त्रिपुरा सारनो जतनन क्लियर खायना मुसुंगो आमति हिनाय जदि केबो सै तंखाखाय साइ तंखाखाय अब टोटली आबनो जों खुनजो कायना को करै